खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बिजेपिआव जिहेतु जगदान खालामदोंमोन बेखौ लानानै बेखौ नुनानै गोबां ससियेल मिडियायाव बायदि बर'नि हारि बर'नि सुबुंफ्रानो गोबां दान्थे बिदान्थे गाज्रि मुं सुदों जिहेतु इउपिपिनि सायाव बेनि सायाव मा बुंनो सानो? आं फंनैल' खोथा बुंनो सानगोन। गिबि खोथाया जाहैबाय दिनै जोङो बिटिसिनि बाहेराव जिहेतु 10 लाख बर' सुबुं दं आरो बे 10 लाख बर'फोरखौ जों खौसे खालामनानै इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसना संग्राम खालामबोदों। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल नागिरबोदों। बे नागिरनाया दिनै मोननो थांबाय। बे नागिरनो थांनायाव मोननो थांनाय समाव जिहेतु जोंजों थाफानाय जों जायखौ सापर्ट होबाय थानाय हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दल बे बिपिएफ दोलोआ थांनाय दाखालि 31निफ्राय 3 तारिखनि माने अक्ट'बरनि जि एसेम्ब्लि सेसन बे एसेम्ब्लि सेसनाव जोंनि काउन्सिल दाफुंनायखौ बिथांमोना होबथाबाय। दा बिनि थाखाय जोङो बिनि थाखायनो जों माने जोङो दुखु मोननांबाय। बर' रायजोनि जों बिबान लानानै जों दुखु मोननो गोनां जादोंमोन। बे मोनसे माने खारन। नैथिया जाहैबाय दिनै बे बिपिएफ दोलोआ दानानै होला होननाय आरो चन्दन ब्रह्मआ जिहेतु WPT मिनिस्टारमोन बिथाङानो दानानै होनांगौमोन। बिथाङा माने जिहेतु दानानै होआसै दिनै थोंजों भाबै बिजेपि सरकारनि गोख्रों मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मारा आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दाना होनो खोथा होनाय बायदियै एकर्डआव फैफानाय बायदियै थांनाय दाखालि बावैनि जिथुनिखि माने अक्ट'बर दाननि 7 अक्ट'खालि केबिनेट डिसिसन लाबाय बिथांमोना स्ट्रंलि जे बर' कसारि काउन्सिलखौ जोनोम होनायनि बिनि थाखायनो जों दिनै सोरबा बबेबा संगठननि बा सोरबा दैदेनगिरिया बुंनायखौ जों बाजायाखै। जाथि हिसाबै जों थांनांगौ। बिजेपिआव हाबनाया जोंना माने गेदेर खोथा नङा खिन्थु जों जाथि हिसाबै जों दिनै माने गासै बर'फोरखौ लांनांगौनि बेफाराव संग्राम खालामनाय मोनसे फिथाइ मोननै बेफाराव जोंनि इउपिपिआ दिनै मा गांसेल' मा खेबसेल' जों बिनिख्रुइ बांसिन जुदि बिजेपिनि माने थफि गाननांगौबा बिथांमोननि अंग बस्त्रखौ गाननांगौबाबो सोरबा बुंनायाव जोंहा जेबो दुखु मोननाय गैया। जों माने उद्धार मोनगोन होनना सानो जों पापनिफ्राय उद्धार मोनगोन बर' रायजोनिफ्राय जों माने बोर मोनगोन गासैबो माने रायजोनिफ्राय बोर मोनगोन होननानै सानो। बेनिखायनो ससियेल मिडियायाव सोर मा बुंदों बुङाखै आं बिथांमोननि सायाव जेबो बुंनांगौ गैया। बिथांमोना मिथिया जोंनि रायजोनि दुखु दाहाफोरखौ जों माबोरै रायजो जानानै दं बे माने गुबुन काउन्सिलफोराव माबोरै रायजो जानानै दं बेखौ बिथांमोना मिथिया। बेनिखायनो हयथ' बेखिनिखौ बखिदों। बेनिखायनो आं आर'ज गाबगोन बिथांमोनखौ मोनसेल' खावलायगोन जाथिनि खाथिरावहाय जों दिनै जिहेतु इउपिपिनि दैदेनगिरिफोरा हाबदों बर'नि काउन्सिलनि थाखाय। दा बे बोथोराव नोंथांमोना मा सानो नोंथांमोना मा एंगोलजों बेखिनि खोथाखौ बुंदों आंहा माने जेबो खर' सानांगौ गैयाबा जोंहा खर' सानांगौ गैया। खिन्थु बिनि अनगायै बर' जाथिनि जुदि सानग्राबा संग्राम खालामग्रा सानग्राबा नोंथांमोनाबो जोंनि नैबे मोनफुंनायनि बेफाराव मददसो होनांगौ होननानै आं खावलायगोन आरो जोबथारनायाव जे सोंथि जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि जिहेतु मिनिस्टार बसुमतारी बिथांखौ दिनै चन्दन ब्रह्मआ गाज्रि राव बाहायदों बेनि सायाव बुंनो सानो? बेखौथ' मा बुंबावनो बेखौथ' माने बुंनानै फोजोबनो हाया। जोंनावबो दुखु मोननाय दं। मोनफुंनायनि थाखाय जों माने गोजोननायखौ मोनो नाथाय मोनांनाय समाव जाफुंनो थांनाय समाव दिनै जायफोर बाथ्राफोरखौ जों दिनै खोनानो मोनदों बेखौ मोननानै बिखायाव माब्लाबा जोंनावबो माने अर जोंखाङो दुखु मोनो रागा जोंनाय फैयो। अब्लाबोथ' माथो जानो जाम्बाथ' जाम्बा जाफानांगोन लाब गैया। बे सैमा फाग्लाया जेरै माने सैमाया जेरै सोंखायो बेबायदिनो फाग्ला जानो गोनां समाव माबा मोनसे जानो गोनां समाव बेबायदि सोंखागोन। बेनिखायनो हयथ' चन्दन ब्रह्म बिथाङाबो बेखौनो बखिदों खोमा। खिन्थु मोनसे खोथा खावलायनो सानगोन मानगोना जोंनि मिनिस्टार बसुमतारीया सासे ओरैबायदि सुबुं जाय सुबुङा बेसेबांबा बार गावनि थाखाय राजनितियाव दैदेनगिरि जानो थाखाय जिफोर अफार फैदोंमोन बिथांनो नाथाय बिथाङा नटसाट खालामबोदों। मिसिं काउन्सिलाव डिपुटि चिफ जाहोदों। बहाय थांनाय 2016 सननि एसेम्ब्लि इलेक्सनाव बहाय MLA जासिदों। बहाय माने बिजेपिआ बे MP बो जासिदों बिथाङाथ' लाबोआखै। दा बेफोर उदाहरननि अनगायै आरो धेर उदाहरन दंबायो। बिथाङा सासे सागानगिरि बिथांमोना जुदि अननायब्ला बै समावनो BTC जानाय समावनो सासे EM हिसाबै होनो हायोमोन बिथांमोना गावसोरनि माबा। दा बेनिखायनो बेफोरखौ बारा बुंनानै लाब गैया। बे बिथांमोना मा सानदों बिथांमोननि एंगोला मा गावसोरनि पलिटिकेल जिथुनिखि फोथार बे गुसेब जालांनो हमबाय। गुसेब जालांनानै दिनै बर' रायजोफ्रा गावसोरनिफ्राय गानो हमबाय। BTCनिफ्राय आउट जानोसै मिनिस्टारा माने थांनोसै बिजेपिआबो नागारबाय। नैफोर जानाय जाहोनाव बिसोरना माथा गरम जादों बिसोर दिनै फाग्ला बायदि बखिनो। बेनिखायनो
बेखायनो बिसोरनि सायाव जों बारा कमेन्ट होनानै लाब गैया जोंहा मोननो थांदों मोननो थांबाय जाबाय बे जानायनि उनाव जों गाबोन समनिया बर' रायजोखौ लाना रंजानोसै जायाब्ला जोंनि थाखाय माने बिजेपियाव गारनाया जोंनि थाखाय बारा गेदेर खोथा नङा जों संग्रामि सत्तानि मानसि आन्दलन खालामनोसै जों आन्दलन हिसाबै थांबाय थानाय बेखिनिया जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा गोबां दख'रायाव जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जिहेतु पाब्लिक मिट खालामबाय थानाय जादों नोंथांमोननि पाब्लिक मिटनि गेजेरजों नोंथांमोना रायजो राजानि गेजेराव मा फोरमायनो सानदों धेमाजि जिल्लायाव जों दाख्लै 25 अक्ट'निफ्रायनो माखासे सांग्रांथि मेल लाबोबाय थादों जे दा बावैसो जानो गोनां बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिथु जागोन बेनि सायाव जों रायजो राजाफ्रा गासिबो मिथिजोबा मा खारनाव बोरै जानो नागिरदों खौसेथि बर' सुबुङा मा खारनाव जों बिजेपियाव मार्च आप जानांखो बेफोर बाथ्राखौ जों रायजोफोरनि गेजेराव फोरमायबाय थादों आरो फोरमायनायजों लोगोसे जों जे बोरैहाय खौसेथि जानानै खामानि मावनांगौ जों बेखिनिखौ फोरमायदों दा नोंथांमोना नाय जेसेनो मानसि बारायगोन जोंनि गेजेराव सोमोन्दोआ खाथि खाथि जालायगोन आरो जों ज' ज'यै खामानि मावनो मोजां जागोन बे नोजोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरखौ लिंहरनानै जोंनि जिबिलाक थांखि बेफोरखौ जों फोरमायदों जे जों बोरैहाय बेयाव बिटिसिनि बायजोआव थानाय बिटिसिनि नामाव सोबख'जानाय बिटिसिनि नामाव डिप्राइभ जानाय मानसिफ्रा बोरैहाय जों जे आवगायनो हागोन मा खारनाव बोरै जों दावगानो हागोन जों जि बाहेरायाव थानाय मानसिफोरखौ जों बोरैहाय बर' हारि हिसाबै गेरेमसा महर दानो हागोन बेफोरखौ नोजोर बोनानै जों बे माखासे प्रग्रामफोरखौ लाबाय थादों आरो उनहालागै जों लाबाय थागोन आरो गासैबो आफादफोरजों जों ज' जानानै बे खामानिफोरखौ रायजोफोरखौ ज' लानानै जों खामानि मावलांगोन होननानै जों दिनै बेफोर प्रग्रामखौ लानाय जादों जोंनि गेजेराव गोबां जिहेतु आउट अफ बिटिसिनि जिहेतु काउन्सिल जिहेतु मोनफुंनो हाबाय बेनि गेजेराव गोबां आफादफ्रा माखासे गनायनो हायै बायदि ससियेल मिडियाफ्राव बुंथिनो नागिरदों बिथांमोननिसिम नोंथांमोना मा खावलायनो लुगैयो जे बिथांमोनखौ मा बुंनो सानो आंथ' आफाद हिसाबै बिदि गनायनो हायैखौ आं मोनाखै खिन्थु सोरबा पार्सनेल भिउ होदों फेसबुकाव बायदिसिना माबा होदों दान्थे बिदान्थे जादों बे बाहेरा खोथा खिन्थु सोरबा जुदि गनायनो हायाखैबा बेथ' जोंनि दुर्भाग्य खोथा जों माबा मोनसे एचिभमेन्ट मोन्दों बिनि थाखाय जुदि गोसो खुसि होनानै रंजानो हायाबा बिनि गोसोआव फाब दं बियो नङा होमबा जोंथ' दिनै बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा दिनै सामाजिक भाबै दावगानो हासिगोन राजखान्थिक भाबै मोनसे मोन्थाय मोनबाय जों दिनै शैक्षिक भाबै सोलोंथाइ भाबै जों दावगानो हासिगोन गासैबो बिथिङाव जोंनि गोजा मानसिया जों आवगायनो हागोन थारमाने बे खेत्रखौ लानानै जुदि सोरबा गोसोआव जुदि गुद मोननानै रंजानो हायाखैबा बिसिनि गोसोआव फाब दं होननानै आं सानो थारमाने आरो दिनैनि समाव जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादानो बे काउन्सिलखौ जिहेतु दाफुंनो हानायाव बांसिन खामानि मावदों हिसाबै दिनै गोबां जोंनि गेजेराव आफादफोर दं बर' जाथिनि थाखाय नांबोनाय नोंथांमोनजों बाहागो लाफादों बिथांमोननि थाखाय नोंथांमोननि गुबै थांखिया मा जिहेथु 2014 मायथाइनिफ्राय जोङो बिटिसिनि गं 21 जिल्लायाव जों खामानि मावबाय थादों आरो रायजोफोरखौ जों सांग्रांथि लाबोबाय थादों जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि रांखान्थि समाजखान्थि सोलोंथाइ जौगानायनि थाखाय गुबुन बिथिङाव जौगाथाय जों बर' कसारि अट'नमास काउन्सिल लुबाय थादों बे थांनाय कंग्रेस सरकारनि दिनाव जानो गोनांमोन खिन्थु माखासे गोनां गोरोन्थिनि थाखाय लादिया खिन्थु बिजेपि सरकारा दिनै होबाय नङा होमबा होनायनि उनाव थारमाने माखासे आफादफ्रा जोंल' नङा खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै बाहेरायाव थानाय जेसांनाखि बर' संगठन दं बर' थुनलाइ आफादा जोंखौ मदद होबाय थादों थोंजोङै होदों मालाबा खेंस्लायै होदों आइजो अनसाय आफादा जोंजों थाफानानै खामानि मावबाय थादों जों बे खोथाखौ बुंनांगोन आरो सारेन्डार एनडिएफबि जागायजेननायनिफ्राय जों खामानि मावबाय थादों मिरु आफादाबो जोंखौ बायदिसिना बिथोन हरदों आरो गुबुन धोरोमारि आफाद बाथौ महासभा ब्रह्म धर्म परिचालना कमिटि गुबुन आफादफ्रा जों मावबाय थादों आरो जों इयुनहालागै बिथांमोनखौनो लानानै जे जौगानायनि खामानि मावनो थाखाय हाबाफारियाव खामानि मावलांगोन होननानै जों आसा फारिनानै जों बे थांखिखौ लाबाय थादों बे थांखि जिहेतु चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै आरो गाव जिहेतु दाफुंना होनो हायासै आरो मालाया दाफुंना होनायनि सायावबो बिथाङा गाज्रि नोजोरखौ जों नुनानै मोनदों बिथांमोननिसिम नोंथाङा मा खावलायनो दा चन्दन ब्रह्मनि बाथ्राया जाहैबाय जिहेतु बिपिएफनि चन्दन ब्रह्मआ हयथ' बिपिएफखौनो मिसलिड खालामदों जों बुङो बिपिएफनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ जों दुसिनो थाङा चन्दन ब्रह्म बिथाङा बिपिएफनि माबाफोरखौ दैदेनगिरिफोरखौ मिसलिड खालामदों दाख्लै बिथाङा बिल लाबोनो हादिया बिल लाबोनो हायि जाहोनाव दा जोङो बुंदों बिजेपिजों जोंहा गोदोनो बिजेपिजों जोंहा मोनसे बन्द'बस्त दंखायोमोन बिजेपि गभर्नमेन्टजों जे बिजेपि सरकारखौ लाबोनायाव जोंहा गोबां बिफान दं नोंथांमोना मिथिगौ गं 27 जिल्लायाव आसामनि गं 27 समस्तियाव एसेम्बलि समस्तियाव बर'फ्रा डिसाइडिं फेक्टर बर'फ्रा जेखौ लुगैयो बिसोर देरहायो जों गोजा देरहानो हायाबाबो जों गुबुनखौ देरहानो मदद होनाय जेरै जनाय समस्ति
समस्ति होन धेमाजि होन लखिमपुर होन बिश्वनाथ होन गहपुर होन राङापारा होन बायदि बायदि खोलानि समस्तिफ्रावबो जा डिसाइडिं फेक्टर दङ गतिके बिथांमोनहा जोंखौ लानानै बेफार खालामबाय थादों बे काउन्सिला जायोबा फारागथि सानदोंमोन खिन्थु जोंहा फारागथि जानाय जेबो खोथा गैयामोन क्रेडिटखौ बिथांमोनानो मोनगौमोन खालामनो हायोबा खिन्थु बिथाङा दिनै बे बिलखौ लाबोनो हायैनि खारनाव बायदिसिना आगां बाग्रा बखिदों बे बिथांनि थाखाय दुर्भाग्य खोथा आरो जोंहा दाबो खुनु कनफ्लिक्ट गैया जा बिथांमोना मा खालामबाय था खिन्थु जों बिटिसिनि बायजोआव जिहेतु जों बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोननो थांगासिनो दङ बे काउन्सिलखौ लानानै जों माखासे जोंनि बाहेरायाव माखासे जौगाथायनि खामानि मावनो हागोन होननानै जोंहा दृढ़ बिसास मोनसे दं खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु आउट अफ बिटिसि 21टा जिल्लानि जिहेतु मोनफ्रोमबो आफादखौ लानानै जिहेतु दैदेनबोबाय थानायखौ बिथांमोना गाज्रि नोजोर होनायाव आरो बिथांमोना नोंथांमोनखौ माखासे नोंथांमोननि पावारफोरखौ दुरबल खालामनो नाजानायखौ नुना मोनो नामा नोंथां बिसोरथ' जोंखौ दुरबल खालामनो हाया बे जिहेतु बिपिएफआ बिटिसिनिसो मोनसे राजनितिक दल बिटिसिनि बायजोआव जोङो राजनितिक पार्टि दायालासिनो बिथांमोननि खोथा मथे जों सोलिबाय थादोंमोन गतिके जों दिनै गावनानै फैनायाव बिथांमोनासो दुरबल जागोन जों दुरबल जाया आरो जोंहा मोनसे सिमां दङ जों जाथिखौ बोखांगोन आं मैयाबो बुंदों मोनसे निउस चेनेलाव जे बिटिसिनि बायजोआव जुदि बेरायनो थाङोबा तिनसुकिया गलाघाट शिबसागर जरहाट बेयाव थानाय रोजा रोजा बर'फोरनि अबस्थाखौ नायोबा बिसोरनि जिबिलाक थारमाने सामाजिक भाबै गोग्लैसोलांनाय राव भाबै गोग्लैसोलांनाय धोरोम भाबै गोग्लैसोलांनाय बिसोरनि अबस्थाखौ नायोबा थारमाने जोंना बिखाया खामखाङो बिथांमोना दा दिनैनि थारिखआव मा बुङो मार्गेरिटान बर'फ्रा जों दाख्लै थांदोंमोन बे उपाधिखौ लिरो बसुमतारी गयारी नार्जारी बायदि बायदि खिन्थु बाथौ होननानै गावसोरखौनो सिनायो बर' होननानै गावसोरखौनो दाबो गोग्गायो खिन्थु मोन्थोरथ' जेबो रायज्लायनो रोंला आइला आग्रां बुरा बाथौ नङा होमबा बेखिनिखौ लानानै गोग्गा जोंबो बर' होननानै जे जों मिटिं खालामना आवगायना फैदों जों बिसोरखौ जोंना दैखांना लाबोनानै राव फोरोंनाया जोंनि दायित्व थाहैबाय समाजखान्थि फोरोंनाया जोंहा बर' समाजखान्थिनि समाजारि माबाफोरखौ फोरोंनाया जोंनि दायित्व थाबाय बेफोर दायित्वखौ लानानै मावनो हागोन आरो जोंखौ गुबुन आफादा जिहेतु जोंखौ मदद होबाय थादों आरो बेफोर खामानिखौ मावोबा जोंनि बर' समाजा जे गेरेमसा मोनसे महर जाफिनगोन जोंहा बेयाव मोनसे बिसास दं आरो दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा जेब्लानिफ्राय दाफुंदों अब्लानिफ्राय जोङो गुबुन जायगायाव बर'फ्रा जिहेतु हाबसोना दंमोन नोंथांमोनखौ बोजबनायखौ जों नुबाय थादों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि थाखाय माबायदि सिन्था दं नोंथांमोन दा बिथांमोननि जोंना गुबै सिन्थायानो जाहैबाय बिथांमोननि सामाजिक भाबै जौगाहोनाय राजखान्थि भाबै बिथांमोनखौ मोनथाय होनाय आरो सोलोंथाइ भाबै जौगाथाय होनानै आरो रांखान्थि भाबै एसे जौगाथाय होनानै जाहाथे बाहेरायाव जाहाथे जों गेरेमसा मोनसे महर होनो हायो बर' हारिखौ बेनो जोंनि गुबै थांखि